সুয়ে আপোনাক এটা কথা কৈছে কালিও যে বিটিআৰ চুক্তিখনৰ ক্ষেত্ৰত আপোনাৰ লগত একমত হৈ চুক্তিখন ৰূপায়ণৰ ক্ষেত্ৰত আগবাঢ়িব বিচাৰিছে কি ক'ব এই মুহূৰ্তত কালি যোনে যোনে চুক্তি কৰিছে ইহঁতৰ দায়িত্ব মোৰ দায়িত্ব বেলেগ এইটো কিবা নতুন কথা নাকি আগৰ পৰা না আগৰ পৰাই যোনে চুক্তি কৰিছে ইহঁতৰ দায়িত্ব চুক্তি ৰূপায়ণ কৰাটো দায়িত্ব নাই মানে আমাৰতো বিটিসি চুক্তিকাৰী হিচাপে আমি বিটিসি চুক্তিত কি আছে কি নাই এইটো ৰূপায়ণ কৰিম আমি जोंनि अधिकारखौ जोङो मोननांगोन आन्दोलना थांबाय थागोन रायजोफोर आरो जुदि 100% जुदि एकर्डखौ मावफुङाब्ला आल्टिमेट बड'फानि थांखि रायजो दाबिनायसिमबो सहैनो हागौ जुदि सरकारा मावफुङाब्ला आरो बेखायनो सरकारा जोंनि धैर्यखौ नायनाङा सम थानायावनो दफाखौ मावफुंनांगौ जय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव आं सिगाङाव मोननै भिडिअ क्लिप होबाय मोनसेया जाहैबाय मा हाग्रामा महिलारि सारनि ओमफ्राय मोनसेया जाहैबाय मा दिपेन बर' सारनि दा बेखौ लानानै फै जों एसे मोजाङै माने डिसकासन खालामनि आरो जायफोरखौ जेनेबा हाग्रामा महिलारि सारा बावफ्लांखोना माखो बा दिनै दिपेन बर' सारा मा बुंदों आरो बिटिआर सुक्तिया मा बिटिसि सुक्तिया मा दा बेफोरनि सायाव एसे जा हायो नोंथांमोनजों डिसकासन खालामनायनि दा दिनै हाग्रामा महिलारि सारा होनदों माने खौरांगिरिफ्रा सोंनायाव बिटिआरनि इमप्लिमेन्टेसननि बाथ्राखौ सोंदोंमोन खौरांगिरिफ्रा बेवहाय दिनै हाग्रामा महिलारि सारा होनदों बिटिआरखौ जाय सुक्ति खालामदों बिसोर मावथों बिसोर खामानिखौ मावथों बे खोथाखौ हाग्रामा महिलारिया बुंदों आं बिटिसिखौसो मावगोन होनना बुंदों बिथाङा बुंदों बिटिसि एकर्डनि इमप्लिमेन्टेसननि बाथ्राखौसो बिथाङा बुंदों आरो थारमाने 2003 जे बिटिसि मोनसे सुक्ति जादोंमोन गावनि आखाइजोंनो दा बेखौसो गाव मावगोन बे खोथाखौ बुंदों आरो बिटिआरखौ जाय माने सुक्ति खालामामोन बै सुक्ति खालामग्रा बिथांमोनासो मावनांगौ होननानै बिथाङा बुंदों आरोखि दा फै अब्ला दाना हाग्रामा महिलारि सारा बावबाय नामा आं मोनसे माने सारनि बाथ्रा बुंनायाव आरोखि मोनहैगोन ना मोनहैया भिडिअआ हाग्रामा महिलारि सारनि सायाव आं मिथिया थेवब्लाबो बिथांनि माखासे माबाफा नुगोनथ' दिनै हाग्रामा महिलारि सारा थारमाने दाथ' बिथाङा देरहाबोदों जे दाखालि बावैसो बै बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव सनितपुर डिस्ट्रिक्ट जेरै नोङो बै गहपुरसिम जे माखासे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों हाबबाय ओमफ्राय बै हाबनाय सुबुंफोरनावबोथ' सारमोनाथ' थांनानै माबा खालामहैदों जे इलेक्सन नोंथांमोना मिटिं खालामहैदोंमोन केम्पेइन खालामहैदोंमोन आरो बै गहपुरनि बिश्वनाथनि बिथांमोनाबोथ' नोंथांमोननो भट होदों जुदि बिटिआरआ सुक्ति जायामोनब्ला बे समाया बिसिमाव बोरै अगमन सारमोन आरो बैसोर इसेबां रोजा रोजा बर'फ्रा मानि थाखाय दिनै बिटिआरआव हाबनो मोनगौमोन दिनै इलेक्सन होनो मोनगौमोन बिटिसिआवहाय अब्ला बेखौ मानो सारा मानो नायदिया बावबाय नामा सार दा बिथांमोना जे दिनै नोंथांमोननि बिजाथिनो भट होनानै देरहा होबाय प्रेस मोसाहारि नामा बे सारनोखौ देरहा होबायना भट होनानै अब्ला मा जागोन दाना बिथांमोननि गोसोआवथ' आघात जागोन ना सार बिटिसिनि जुदि नोंथाङा जुदि इमप्लिमेन्टेसनखौ मावाब्ला थारमाने बिटिसिआव इमप्लिमेन्टेसननि मोननैसो गिदिरथार खामानिफोर दं जाहैबाय मा बे सुक्तिनि गेजेरजोंहाय गामि सोसननाय आरो गामि दानख'नाय थारमाने गामि सोसननाय होनना बुंदोंबा दिनै नोङो ओरै बरपेटानिफ्राय लानानै बजालि लानानै ओरै नलबारि नङा होमबा ओमफ्राय ओरै आपटु नों हायोब्ला लखिमपुर ओरै माबासिम धेमाजिसिम सोनांगौ खारन लखिमपुराव धेमाजियाव गोबां बर'फोर दङ बै बर' गामिफोरखौ नों हायोबा जों बिटिआर सुक्तिनि गेजेरजों सोनो हायो गिदिं गिलानो जाथों गेदा गिदे खये खथायानो जाथों सिमाफ्रा थेवब्लाबो बिसोरखौ जुदि जोंनि बे माबा काउन्सिलाव जों बोजबनानै लाजोबनो हायोबा बेसेबां मोजांनि बाथ्रा सार बेखौ मावनांगोन सार दस्राखौ मावाबाबो मानोना सिमा बारायनाय बर'फोरखौ सोनाय नांगौबा बिथांमोन दस्रा जायफोर मैखोम हाबनाय दङ बेफोरखौ नांगौबा दानख'नानै ज्राव गारहरबाव बिसोरखौ आसामजों हरफाबाव थेवब्लाबो बिथांमोनखौ सोनांगौ आनानि बिनानि बेस्राफोर ओरैबो आसामाव थानायबाव जेबो सुबिदाफोर मोनला बेफोरबायदि अबस्थायाव गोलैबाय स' बिथांमोनखौ सुबिदा होनो थाखायथ' बिथांमोनखौ सोसननायनि थाखायथ' सारमोनाबोथ' नोङो स्टेट गभर्नमेन्टखौ प्रेसार होनांगोन ना स्टेट गभर्नमेन्टखौ प्रेसार होनांगोन बेल' गामि हाबनानै जाया
गोबां बर' गामिखौ सोबावनांगौ ओरै लखिमपुर डिस्ट्रिक्टआवबो सोनांगौ लखिमपुर बारनाय लोगो लोगो धेमाजि डिस्ट्रिक्ट मोनहैबाय बे धेमाजिसिम सोनांगौ बे बाथ्राखौ होनांगौ खारन मैखोम बर' थानाय जायगायानो जोंना धेमाजिसिम बार बाखि नोङो जोंना ओरै मा होनो डिब्रुगड़ दंब्लाबो ओरै नोङो हिबाहागर दङब्लाबो दा बैफोराव बा तिनसुकिया दंब्लाबो बिसोर जाला आरो बे सिमाया बाहाय मिलायहैला थारमाने बेबायदि अबस्था गोलैहैबाय दा बेनिखायनो धेमाजिसिमा मिलायहैयो दा धेमाजिसिमाव ओंखायनो आंनिबा सोनांगौ बे आं बेखौ मावजानो लुबैदों हारमावल सारखौ आंनिफ्राय रिकुवेस्ट खालामबाय आरो बेजों लोगोसे जोंना जाहैबाय मा 125 फिफ्थ एमेन्डमेन्ट जानांगौ मानोना जेराव दा 40टा समस्ति दङ बियो 60टा जानानै एसे फिसासिन जायो अब्ला बेवहाय देरहानो गोरलैसिन जाहैगोन दा बे बाथ्राखौबो बेयो जेरैबाबो इमप्लिमेन्टेसन जाथारनांगौ आरो 1500 कौटि बे फैसाया जायफोरनाखि इनफ्रास्ट्राक्चारनि थाखाय डेभेलपमेन्टनि थाखाय हरनांगौमोन बेखौ जेन' बे फैयो स' बेखौबो होनांगोन आरो लोगोसे जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय जायफोर आरो बायजोआव थानाय जायफोर बर' मिडियाम स्कुलफोर एलपिनिफ्राय लानानै हाई स्कुल एमइ कलेज लेभेलसिम बिथांमोननि प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ दं बा बे खामानिखौबो सारा मावनाय नङा ना मावब्ला आं कुइसन हारमा महिलानि सानसेसिम आं कुइसन खालामदों बेखौ खारन दिनै डिपिएन बर'आथ' बुंदों नङा होमबा बे गासैबो खालामाबा खिन्थु बड'लेण्ड डिमान्डसिमबो थांनो हागौ होननानै जुदि बिथांमोना जुदि बेखौ गनायाब्ला थाबैनो जुदि इमप्लिमेन्टेसन खालामनानै होआब्ला मावफुङाब्ला होनना बुङो दा जोंना जाहैबाय मा पलिटिक्स होननानै पलिटिक्सखौल' जों बांद्राय साननो नाङा रायजो जा नोंथांमोन थारमाने इमप्लिमेन्टेसन मावफुंनांगोन बिटिसिनिबाबो मावफुंनांगोन बिटिआरबाबो मावफुंनांगोन आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय मा नैबे आंबो बेखौबो आवगायाव एसे दुखु मोनदों बिटिसिआ एकर्ड डेखौहाय इउपिपिएलआ जेब्लानाखि सरकाराव थादों बिथांमोना फालियाखै अकल माने इउपिपिएलनि माबाखौल' फालिदों दा दिनै माने हारमा महिलाया चिफ जाफिनबाय 5 बोसोरनि थाखाय होमबाथ' दा बिथाङाथ' आरो इउपिपिएलनि एकर्ड डेखौ बिटिसि जि बिटिआरनि एकर्ड डेखौ बोरै फालिगोन बिथ' फालिनाय नंलालाय दाना फालिबावगोन 27 माबाखौहाय जानुवारिखौबा फालिनाय नंला बिटिसि एकर्डखौ फालिसिगोन 10 फेब्रुवारिखौ फालिसिगोन दा बेबायदि जों बोरै जालायनो आंनिफ्राय मोननैखौ फालिनांगौ जोंनि अधिकारखौ जोङो मोननांगोन आन्दलना थांबाय थागोन रायजोफोर आरो जुदि 100% जुदि एकर्डखौ मावफुङाब्ला आल्टिमेट बड'फानि थांखि रायजो दाबिनायसिमबो सहैनो हागौ जुदि सरकारा मावफुङाब्ला आरो बेखायनो सरकारा जोंनि धैर्यखौ नायनाङा सम थानायावनो दफाखौ मावफुंनांगौ যোনে চুক্তি করেছে ইহঁতৰ দায়িত্ব মোৰ দায়িত্ব বেলেগ এইটো কিবা নতুন কথা নাকি এইটোতো আগৰ পৰা না আগৰ পৰাই যোনে চুক্তি করেছে ইহঁতৰ দায়িত্ব চুক্তি ৰূপায়ণ কৰাটো দায়িত্ব নাই মানে আমাৰতো বিটিসি চুক্তিকাৰী হিচাপে আমি বিটিসি চুক্তিত কি আছে কি নাই এইটো ৰূপায়ণ কৰিম আমি